BJP सरकारा जेबो मोजां आखुथाय गैयै मोनसे सरकार। আমি খুবই বেয়া পাই আছি বিজেপি সরকারের প্রতি। এই সরকার একদমবারে মানে দরিদ্র সরকার, একেবারে কোনো ক্যারেক্টার নথকা সরকার। BJP सरकारा कंग्रेसनि रायजो राजानि अननानै थाइसे थाइनै हरनाय फैसाखौनो मेगन सागासिनो दं। जे थांनाय मासनिफ्रायनो बिजेपि गभर्नमेन्टआ बे सरकारा कंग्रेसनि थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै क्राउड फान्डिं रायजो राजाफोरनि अननानै हरनाय फैसाखौनो बिथांमोना मेगन सागासिनो दङ। भारतबर्षनि माखासे डिपार्टमेन्टफोर जेरै इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट, CBI डिपार्टमेन्ट, EDनि पस्टमेन्ट डाइरेक्टर डिपार्टमेन्ट गासैखौबो ज' खालामनानै साफ्रोमबो कंग्रेस दैदेनगिरिफोरनि गोसो जानानै मावनो नागिरनाय आरो साफ्रोमबो NDA एलायन्सनि दैदेनगिरि जायफ्रा भारत हादरनि मोजांनि थाखाय हाबा मावनो नागिरनायखौ थांखि खालामबाय थादों। मानोना कंग्रेसनाव बारा फैसा गैया, रायजो राजानि अननायनि फैसा जा थाइसे थाइनै दं जों बेजोंनो सोलियो। मैया दाख्लि IT डिपार्टमेन्टआ AICनि एकाउन्ट, नासिनि एकाउन्ट आरो लाइमोनफोरनि एकाउन्टखौबो बन्द खालामबाय। दा जोंनाव जेबो ट्रेन्जेक्सन गैया। बेबादि थासारियाव जों माबोरै इलेक्सन केम्पेइन खालामनो हादों? मोदीआ बुंबाय थादों जे बे बाराव जों 400 MP देरहानायनि थांखि लादों। जुदि 400 MP देरहायोब्ला जेबो बेरेखा हान्जायानो राजखान्थि गेलेनो मोननाय नङा। बेबादि डेम'क्रेसि हादराव जेबो बेरेखा हान्जा थायाब्ला बे हादरा माबादि जागोन? बियो किमजंनि हादर नर्थ करिया बायदि जागोन ना रासियानि बायदि जागोन ना चाइनानि बायदि जागोन? डेम'क्रेसि गैयै हादर जागोन। बेनिखायनो जों बे सरकारखौ नेवसिदों आरो BJP सरकार आरो IT डिपार्टमेन्टआ 1823 कोटी फैसाखौ कंग्रेसनिफ्राय बिगासिनो दं। बे थाइसे थाइनै फैसाखौनो आरो एकाउन्टआव जा दं बेखौनो लांजोबोबा जों माजों MP इलेक्सनखौ गेलेगोन? जोंनि हादरा मोनसे डेम'क्रेसि हादर। बे डेम'क्रेसिनि नेमखौ सिफायजोबनानै बिथांमोना मिलिटारि शासन खालामबाय थानो नागिरदों। बेनिखायनो जों बेनि हेंथायै धरनानि हाबाफारिखौ लानाय जादों। नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ 1 नं क'क्राझार लकसभा कंग्रेसनि बिजाथि गर्जन मोसाहारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। गर्जन मोसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायबाखौ फै जों आबुङै मिथिना लानि। गिबिथारावनो आङो गासै BTCनि आरो 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि रायजो राजा बिथांमोननिसिम 1 नं क'क्राझार लकसभानि बिजाथि महरै बयखौबो खुलुमनाय जासिदों, खुलुमदों। नंगौ जोङो दिनै बे क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि बे दरखं मोखाङावनो मोनसे धरना कार्यसुचि हाबाफारि लानाय जादों। बे धरनानि हाबाफारि लानायनि खारनानो जाहैबाय जे थांनाय मासनिफ्रायनो BJP गभर्नमेन्टआ बे सरकारा कंग्रेसनि थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै क्राउड फान्डिं रायजो राजाफोरनि अननानै हरनाय फैसाखौनो बिथांमोना मेगन सागासिनो दङ। बिथांमोना जेसेबां जे भारतबर्षनि माखासे डिपार्टमेन्टफोर दङ जेरै ED इनफर्समेन्ट डाइरेक्टर, IT इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट आरो बेबायदिनो एखम्बा CBI IB गासैखौबो लागायनानै साफ्रोमबो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनि गोसो जानानै मावनो नागिरनाय साफ्रोमबो इन्डिया एलायन्सनि दैदेनगिरि जायफ्रा दिनै बे भारत हादरनि मोजां हाबानि थाखाय एडभकेसि खालामबाय थादों बिथांमोनखौ टारगेट खालामबाय थादों। दा खारना जाहैबाय कंग्रेसनाव बारा फैसा गैया। बे क्राउड फान्डिं रायजो राजानि अननायनि फैसा जा थाइसे थाइनै दङ जोङो बेजोंनो सोलियो। दिनै नायदो नोङो सारा भारतआवनो गासै नोङो 500निबो बारा जोंहा MPफोर केन्डिडेट दङ। दा बिसोरनो थाखाय सासेयाव जुदियाव जोङो 90 लाख हरोब्लाबो मिनिमाम आरो इलेक्सन कमिशनारनि बिथोन मथे एथ' फैसा बाहायनो हायो बा 1 कोटि फैसा बेफोर फैसाखौ जों बबेनिफ्राय हरनो? जोंनाव थाइसे थाइनै एकाउन्ट दंमोन। मैया दाखालि IT डिपार्टमेन्टआ कंग्रेसनि मोनसे एकाउन्टखौहाय AICCनि एकाउन्टखौ फ्रिज खालामबाय, NSUIनि एकाउन्टखौ फ्रिज खालामबाय, इउथनि एकाउन्टखौबो फ्रिज थारमाने बन्द खालामबाय। जेबो ट्रेन्जेक्सन गैला। दा बेबायदि महराव जोङो मारैहाय इलेक्सन केम्पेइन खालामगोन? कंग्रेसआ थाइसे थाइनै फैसा गैयाबा जोङो माब्रैहाय इलेक्सन केम्पेइन खालामगोन? दा बे सिस्टेम नङा। दा BJPआ मा खालामनो नागिरदों? बिथांमोना मोदीआ होनबाय थादों इस बार 400 पार। थारमाने एबाराव बिथांमोना 272 मोननांगौ देरहानो थाखाय बिथांमोना 400 MP देरहानायनि टारगेट लादों। दा 400 MP जुदि देरहायोबा खुनु अपोजिशन पार्टी थाला। दा बेबायदि गणतन्त्र हादोराव डेम'क्रेसि हादोराव जेब्लानाखि अपोजिशन पार्टी थाया बे हादोरा माबायदि जागोन? बे किमजंनि हादोर नर्थ करिया बायदि जागोन, बियो पुटिननि हादोर रासिया बायदि जागोन, बियो शि जिनपिं चाइनानि हादोरफोर बायदि जागोन। डेम'क्रेसिनि महरा थानाय नङा। दा बेखायनो जोङो बे गभर्नमेन्टखौ दुसिदों आरो रायजो राजानिफ्राय बेखौनो खावलायनो सानदों। नै BJP सरकारा IT डिपार्टमेन्टआ 1823 कोटि फैसाखौ
कंग्रेसनिफ्राय बिगासिनो दङ दा बे थाइसे थाइनै बेल' फैसा जा दङ बेखौनो बेखौ लांजोबबा हा जोङो माजों जे एबार जे एमपि इलेक्सनखौ गेलेगोन दा बेफोरो जाहैबाय गणतन्त्रनि नियम नङा बे गणतन्त्रनि नियमफोरखौहाय सिफायजोबनानै बिथांमोना मिलिटारि सासन खालामबाय थानो नागिरदों दा बेखौ जोङो बिनि हेंथायै दिनैनि धरनानि जे हाबाफारिखौ लादों दा बेखायनो आङो गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिम बिटिसि बासिनिसिम खावलायनो सानदों नोंथांमोनहा कंग्रेसआ दिनै अपोजिसन पार्टी गसङाब्ला दिनै बिजेपिआ मा महर लागोन नोंथांमोना नुदों दिनै नरेन्द्र मदिनि माबा मोनसे हेंथा खालामोबा जों कंग्रेसआनो खालामो हेमन्त बिश्व शर्मानि माबा मोनसे हेंथा हाबाफारि मावनांगौबा जों बिथांनि हेंथायै कंग्रेसआ गसङो दा बेबायदिब्ला अपोजिसन पार्टियानो थायाब्ला दिनै देशआ मा जालांगोन दा बेखायनो खावलायनो सानदों नोंथांमोना नोंथांमोनहा अननानै जे कंग्रेसनो बयबो ज' फैनानै भटफोर होफैदो आरो एबारावहाय बिजेपिखौ जोङो उदखार खालामनांगौ बिजेपिखौ गैया खालामनांगौ नङाब्ला देशआ खिन्थु बरबाद जागोन जोंनि लाइमोनफोरा बरबाद जागोन नायदो जोंनि बे ओनसोलाव जोंहा साख्रि बाख्रिनि खोथाखौथ' बाद होदो जोंना कल कारखाना फेक्टरि इन्डास्ट्रिफोरबो जेबो गैला जेरावहाय साख्रि बाख्रि गैयाबा जोङो बेफोरावनो मावनानै जानो हायो दा बेखायनो जोंनि बिदा फंबायफ्रा जोंनि बिब' बिनानावफ्रा मा जायो साख्रि बाख्रिनि थाखाय थाइसे थाइनै खामानिनि थाखाय तामिलनाडुआव थांनांगौ ना गोरान जुनो केरेलायाव थांनांगौ अन्थाइ दाननो बबेबा कर्नाटका दिल्ली बम्बेआव थाङो सिकिउरिटि जाहैनो दा जोंनि जायगायाव जेबो हाबाफारिनि राहा गैया नालाय दा बेबायदि जाबाय थायोबा जोंनि भबिष्यतआ मा जागोन जोंनि फिसाफ्रा स्कुल कलेज बायदिसिना फरायो दा पास जाखांनानै जुदि साख्रि बाख्रि गैयाबा जोबनायावहाय बेटारि गारि सालायनांगौबा जोबनायावहाय दाउ दाननांगौबा दा बेनो जुदि सिस्टेमा जोंनि इडुकेसनखौ मानो नांगौ दा फरायनायनि नामाव फरायोब्ला स्कुलाव थांनायनि नामाव स्कुलाव थाङोब्ला बेनो जाहैबाय जोंनि बिजेपिनि नीति दा बेखायनो प्रमद बर'नि खोथाखौनो होन बिजेपिनि खोथाखौनो होन बिथांमोना बे एखेखा दा बेखायनो नोंथांमोना एबाराव सानफिनदो रिकनसिडार खालामदो जे जोङो कंग्रेसनो जुदि भट होआबा दिल्लीयाव जुदि कंग्रेसखौ लाबोआबा जोङो खैफोदाव दङ दा बेखिनिखौनो आङो रायजो राजानिसिम कंग्रेसनियानो खावलायबाय रायजोफोर बयनिसिमबो खुलुमबाय नोंथांमोननि अननायखौ नेबाय थाबाय थैंक इउ I'm happy with the behavior of this government BJP government আমি খুবই দুঃখ আমি খুবই বেয়া পাই আছি বিজেপি সরকারের প্রতি এই সরকার একদমবারে মানে দরিদ্র সরকার একেবারে কোনো ক্যারেক্টার নথকা সরকার চাওক আজি তারিখত বিজেপি গভর্নমেন্টে গণতন্ত্র যে দেশ এইটো একেবারে ধ্বংস কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছে উই আর এ কান্ট্রি we are a democratic country by the people for the people and of the people and without the opposition party the ganatantra cannot survive and there is no meaning of democracy we are a country and we are the largest democratic country look what is bjp doing bjp is always targeting the congress money bjp is always targeting with the congress money recently they have already IT department income tax department has taken 135 crore rupees as a fine, as a penalty from Congress account. And now there again, IT department is demanding that 1,823 crore rupees from Congress. Where do we get the money? We have bought all from little crowdfunding, and that is all our money. They have taken all the electoral bond, about 9,000 crore electoral bond that also is illegal as per the declaration of the SBI declaration. So that is how BJP is trying to destroy our country. Iman dukiai BJP gokona di ase news e kagose portray je ibar bole amar ei okomot je prottek bloge bole 25 কোটি টাকা দিব BJP টকা নাই কংগ্রেসৰ টকা লৈ তেখেতসকলে নিৰ্বাচন পাতি আছে এতিয়া কংগ্ৰেছ টকা টাৰ্গেট কৰি আছে 1800 প্ৰায় 2000 কোটি টাকা তেখেতৰ পৰা আমাৰ কংগ্ৰেছৰ পৰা তেখেত লুটিবলৈ চেষ্টা কৰি আছে এইটো হল দৰিদ্ৰ বিজেপি চৰকাৰ ডেমক্ৰেসি ধ্বংস কৰা চৰকাৰ এই গতিকে আমি আজি ইয়াত এই আমাৰ কোকৰাঝাৰ जिला कांग्रेस कमिटिर এটা কার্যসূচী লৈছে ডেমনস্ট্রেশন কার্যসূচী যে উই আর আনহ্যাপি উইথ দিস বিজেপি গভর্নমেন্ট আমি গোটেই দেশবাসীক অনুরোধ কৰিছো আহ্বান কৰিছো এইবাৰ যে যেনে তেনে আমি বিজেপিক উৎখাত কৰিব লাগিব বিজেপিক নাইকিয়া কৰিব লাগিব যদি আমি বিজেপিক এইবাৰ ভোট দি আবার জয়যুক্ত কৰে তেনেহলে ইয়াত গণতন্ত্ৰ বাসি নাথাকিব অপজিশন পার্টি নাথাকিব মোদী ডাঙৰীয়া কৈ আছে ইস বাৰ 400 পাৰ इस बार 700 पार का मतलब they want to have a 400 winning candidate and they want to have a single majority. There shouldn't be any single opposition party. If this is the case, how is democracy going to survive? So this is very clear direction, and recently as per the India conclave declaration that the BJP is quasi-autocracy. So this is how it is a warning for all the citizens of this country. Please, men and women, ladies and gentlemen, please be careful. This time we have to come with no vote for BJP.
Otherwise, we are not going to save this country. Thank you. नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।